खोनानायसो बाथ्रा नाथाय बे खोनानाय बाथ्रानि रियेलिटिया मा सैथोआ मा बेखौ आं मिथिया बेयो बांसावनायसो बाथ्रा नाथाय बे बांसावनायाव बेसेबां सैथोथि दं बेखौ समासो खिन्थागोन 2026 मायथाइयाव एसेम्बलि इलेक्शन फैगासिनो थादों आसाम एसेम्बलि इलेक्शन फैगासिनो थादों विधान सभानि इलेक्शन फैगासिनो थादों आरो बे विधान सभानि इलेक्शननि समाव माने पलिटिकल पार्टिफ्रा बिखौ गावसोरजों सरजाबनो थाखाय गोबां रोखोमनि पलिसि बाहायनायखौ स्टार्ट खालामबाय जोंनि बिटिसिनि इलेक्शना जोबनानै थांबाय आरो बे बिटिसिनि इलेक्शननि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ नेशनेल पार्टिफोरखौ मा खालामदों साननो गोनां बाध्य खालामदों जे हाग्रामा महिलारिया सोरनि आखायाव थागोन खारन बिटिसिआव 16टा मा दोङो समस्ति दोङो 16 ना 15 समस्ति दोङो ना 16 जानो हागौ 15 जानो हागौ आं एक्जाक्ट बावगारबाय गोसोआव लाखिनो हायाखै जायखिजाया 15टा 16टा बेसेबां एमएलए दङ एमएलए समस्ति दङ बिनिखायनो जुदि हाग्रामा महिलारिखौ जाबादि लेन्डस्लाइड भिक्टरि खालामदों हाग्रामा महिलारिया बिपिएफ पार्टिया बिनिखायनो जायनो बिपिएफ खौ लानो हागोन बिहानो मोनसे हेल्प जागोन सरकार दानायाव बिनिखायनो जानो हागौ बिजेपियाथ' हाग्रामाखौ आखायाव लानो नागिरखाबाय बेथ' नुखाबाय थादों नोंथांमोना नाथाय कंग्रेसआबो मा राहायै हाग्रामा महिलारिखौ गावनि आखायाव लानो हागोन बेनि प्लेनिं पलिसिखौ बानायबाय बेबायदि बांसावनाय नुनो मोनदों आरो बे बांसावनाया बेसेबां रियेलिटि दं बेखौ आं बुंनाया माने अनलि रियेलिटिया बेनो बेनि रियेलिटिखौ आं मिथिया बे जाबाय बांसावनाय खौरां बांसावनाय माने सिं सिं माखासे माने अफार होगासिनो थादों बिजेपियाथ' होबाय थाखादोंनो ओरैहाय माने कंग्रेसआ माखासे अफार होबाय थादों खोनानाय बादिब्ला माने बांसावनाय बाथ्राया ओरैबायदि जे डेपुटि चिफ मिनिस्टार बानायगोन हाग्रामा महिलारिखौ जुदि कंग्रेसखौ सापर्ट खालामोबा बा कंग्रेसजों एलायन्सआव फैयोबा जोंनि आसामाव दासिम बेबायदि डेपुटि चिफ मिनिस्टारनि बेबायदि पर्टफलिय' गैया खायसे खायसे स्टेटआव थायो खायसे खायसे स्टेटआव मा जायो गुबुन मोननै पार्टी एलायन्स जानानै सरकार दानो गोनां जानायाव मा जायो बैबादि खालामनो गोनां जायो नाथाय जोंनि आसामाव जेनेरेलि दिनैसिम बेबायदि एलायन्स सरकार जायाखैनोखा जादोंबाबो जाय पार्टिया माने एबसलिउट मेजरिटि लादों बिसोर गोसोबा हारसिंनो सरकार दानो हाखाय बेबायदि कन्डिशनावसो सरकार सोलिबाय थादों जोंनि आसामाव नंगौ कंग्रेसआनो जा बिजेपियानो जा बिसोरो जोंनि बिपिएफखौ लालाय इउपिपिएलखौ लालाय बेबायदि सरकारखौ दाय नांगो नाथाय बिसोरनो मा एबसलिउट मेजरिटि दंखायो लायाबाबो सोलियो बिनिखायनो बिथांमोना लायाबाबो सोलियो बिनिखायनो बेवहाय बेबायदि जोंनि पर्टफलिय'नि जेबो दिनैसिम बेबायदि डिमान्ड जाफेराखै नाथाय खायसे खायसे स्टेटआव बेबायदि डेपुटि चिफ मिनिस्टारनि बेबायदि बानायनायखौ जों नुफेरदों आगोलो नाथाय जोंनि बेबायदि जायाखै जानो हागौ कंग्रेसआ बेबादि मोनसे अफारखौ होदों जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथांखौ बे जानो हागौ आरो बेनो बांसावगासिनो थादों स' नङाबो होननाया नंगौबो होननाया राजनितियाव जानो हायै जेबो गैया आरो बिजेपियाबा मा अफार होबाय थादों आरो मा बिबाय थादों बेखौथ' समा खिन्थागोन दासिम माने मोगथाङाव फैयाखै इएमआ सोर जागोन मा जागोन दासिम मिथिया दासिम माने इएमखौनो बानायाखै बे सरकारा बिटिसि सरकार दासिम इएमखौनो फाइनाल बानायाखै बे मोनसे साननो गोनांबो जादों मा जानो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिम माने बेबायदि बानायाखै बेनि रियेलिटिया मा थारैनो रियेलिटियाथ' माबा मोनसे अद्भुत जानानै दङ माबा मोनसे दङ माबा मोनसे गोरोबलायाखै माबा मोनसे मेथामेटिक्सआ मिलायाखै प्लास माइनास दाजाब दानख' राननाय इन्टिग्रेसन माने इन्टिग्रेसन माने केलकुलासनि सानखान्थिखौ होनबा जुदि इन्टिग्रेसन बा डिफारेन्सिएसन इन्टिग्रेसन बा स्टेटिस्टिक्स होनोबा माने दाजाबनाय दानख'नाय नङा होमबा बेफोरो मिलायाखै मिडियान मड बेफोर गोरोबाखै बायदिसिना ना रिग्रेसन बेफोर गोरोबाखै स्टेटिस्टिक्सनि जुदि लेंगुवेज बुङोबा इन्टिग्रेसना मिलायाखै डिफारेन्सिएसना मिलायाखै बबेबा डिभाइड खालामनाया मिलायाखै राननाया गोरोबाखै दानख' दाजाबा माने गोरोबाखै सामेसना गोरोबाखै बायदिसिना जानो हागौ नङा होमबा स' बायदिसिना जानो हागौ राजनितियाव जानो हायो जेबो गैया आरो बिनिखायनो दिनैसिम बिथांमोना इएमखौनो फाइनाल खालामनो हायाखै बिथांमोना गावसोरनि इएमखौबो दिनैसिम मोजाङै फाइनाल खालामनो हायाखै आंथ' नुवाखै जानोसो दं नामा मिथिया आं खिन्थु नुवाखै दाबो नुवाखै आं इएमआ सोर जाखो माखो नुवाखै आरो दासिम नोंथांमोना नुदोंबा खिन्थाबानो जाबाय आरो बिसोरो बेबायदि सोरनिबा थाखाय इएम लाखिना दोनदों जानांगौ बेनो जाबाय रियेलिटिया माने सिं सिं माबा मोनसे प्लास माइनास सोलिबाय थादों
नोंथाङा बुजिनो हादों थारैनो आरो कंग्रेसआ बेबायदि अफार होदों होननायखौ जों नङा होननाया बेनिखायनो रियेलिटिया बेबायदि जानानै दङ रियेलिटिया जाहैबाय मा दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथाङा गावसोरनि इएमखौ थिग खालामनो हायाखै एबसलिउट मेजरिटि मोनदोंबाबो बिथाङा एबसलिउट मेजरिटिनि सरकार बानायनो हानाय नङा बिथाङा एलायन्सआवसो सरकार दागोन स' एलायन्सआव सरकार दानायनि ओंथिया मा बेखौ नोंथांमोना सानबा बुजिगोन कुस्त' हे माने जोबोर गोजौआलागै सानदों बिथाङा खारन नेक्स्ट जि बिधान सभा इलेक्सन बेवहायबोथ' बिपिएफआ मा गोख्रों जानांगोन ना बेनिखायनो बेवहाय एलायन्सआव थायाबा जानाय नङा बेबायदि सानो आरो नाथाय बेवहाय बे बाथ्रायाबो रोखा बे बाराव खिन्थु आसामनि जे सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टआ इसे जुदि मिस्टेक खालामो बिजेपिया बे एन्टि बिजेपि जानायनि चान्सखौ नुहुरदों आरो बेबायदि बेनिखायनो कंग्रेसजों एलायन्सआव फैगोनाबो बांद्राय गेदेर बाथ्रा नङा बिपिएफनि थाखाय स' गौरब गगৈ बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना एसे खोनासं गौरब गगৈ बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा सारखौ मा बुंदों नोंथांमोना खोनासं आरो बेवहाय जुबिन गार्गनि जि नायबिजिरनाय बे नायबिजिरनायखौ लानानै बिथाङा माखासे प्रतिक्रिया रिएक्सन होदों बे रिएक्सनखौ नोंथांमोना खोनासं आरो बे रिएक्सना माने पलिटिकेल एंगेलजोंबो आरो रियेलिटिजों मोननैखौबो जोङो लानो हायो नाथाय बेवहाय पलिटिकेल एंगेलाथ' दंखायो खारन नोंथांमोना जुबिन गार्ग थैनायनि उनाव जुबिन गार्ग बिथाङा रुंसारि जानायनि उनाव बिजेपिनि जि हालोद बे हालोदा बांद्राय मोजां नङा बेखौ नोंथाङा मिथिखा बेनिखायनो कंग्रेसआ बे समाव हाइपार एक्टिभ जानायखौ जों नुनो मोन्दों गौरब गगৈयानो जा सोरबा गुबुनानो जा हाइपार एक्टिभ जानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेयो कंग्रेसनि थाखाय प्लास पइन्ट होननानै आं बुंगोन आरो সমগ্ৰ অসমবাসী ৰাইজে শ্যামকানু মহন্ত আৰু সিদ্ধাৰ্থ শৰ্মা লগত থকা গোটেইবোৰ তথ্য জুবিন গাৰ্গৰ মৃত্যু লৈ জানিবলৈ বিচাৰে আৰু মুখ্যমন্ত্ৰীৰ দ্বাৰা গঠিত আইটি সেল এছআইটি সেল কেতিয়াবা একে লাগে যেহেতু দুইটাই কথা ওলাইছে চৰিত্ৰৰ ওপৰত নৈতিকতাৰ ওপৰত পুনৰবাৰ কৈছো যে অসমৰ জনসাধাৰণে মুখ্যমন্ত্ৰীৰ পৰা নৈতিকতা প্ৰমাণ নিবিচাৰে নৈতিকতাৰ সাৰ্টিফিকেট তেখেতৰ মুখেদি শুনিবলৈ নিবিচাৰে কিন্তু এতিয়া এনেকুৱা কিছুমান কথাবোৰ ওলাইছে তদন্তৰ এনেকুৱা এটা ধাৰণা লৈছে যে আমি নৈতিকতা চৰিত্ৰৰ ওপৰত আমি তদন্ত যেন কৰিবলৈ গৈছো নৈতিকতা আৰু চৰিত্ৰৰ ওপৰত আমি এছআইটি বিচৰা নাই নৈতিকতা আৰু চৰিত্ৰৰ ওপৰত আমি তদন্ত বিচৰা নাই আমি বিচাৰিছো জুবিন গাৰ্গৰ মৃত্যু কেনেকৈ হ'ল